खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरनि बिफाननि मुं फारिलाइखौ फोसावबाय। नंगौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरा सोर बबे बिफानाव मोननो हाखो एबा सायख'जाखो बेनि मुं फारिलाइखौ दिनै फोसावबाय। मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ जारिमिनारि महरै मोन 29 मासि लानानै देरहासार जानो हादों आरो बिटिसिनि गाहाय खुंगिरि महरै हाग्रामा महिलारि आरो लेङाइ गाहाय खुंगिरि महरै रिहन दैमारि बिथांमोना समायखिरा लानाय हाबाफारियाबो थांनाय 5 अक्ट'बर खालारखालि जानानै थांबाय। थिग बेबायदिनो थांनाय मैयानि सानाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरनि मुं फारिलाइखौ फोसावदोंमोन आरो दिनै बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरा सोर बबे बिफानाव मोननो हाखो एबा सायख'जाखो बेनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरनि बिफाननि मुं फारिलाइफोरा जाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा पिडब्लिउडि, पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट, फाइनान्स, स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार, कालचार एफेयार्स, टीए, आईबीए, जीएडी, एमसीएलएडी आरो गुबुन गुबुन बिफानाव बिबान लाबाय। रिहन दैमारि बिथाङा एग्रिकालचार बिफानाव बिबान मोननो हाबाय। मृत्युंजय नार्जारी बिथाङा ट्रेन्सपर्ट बिफानाव, मुनमुन ब्रह्मआ आरबान डेभेलपमेन्ट बिफानाव, रबिराम नार्जारीआ इडुकेसन बिफानाव, देरहासार बसुमतारीआ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार बिफानाव, प्रकाश बसुमतारीआ ससियेल वेलफेयार बिफानाव, पानिराम ब्रह्मआ फरेस्ट एन्ड वाइल्डलाइफ बिफानाव आरो धीराज बरगयारीआ सयल कनजारभेशन लिगेल मेट्रलजि बिफानाव, बेगम आखतारा आहमेदा पीएचसी बिफानाव, आगस्टस तिग्गाया एनिमेल हासबेन्ड्री एन्ड भेटेरिनारि बिफानाव, गणेश कछारीआ इरिगेशन बिफानाव, लोमस्राव दैमारीआ लैंड रेवेन्यू एन्ड डिजास्टार मेनेजमेन्ट बिफानाव आरो प्रेस मुसाहारि बिथाङा वाटार रिसोर्स बिफानाव बिबान मोननो हाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव सानाय सुनाय बेमार जादों नामा एबा नोंथांनि आखाइ आथिं लोरिदों नामा? जुदि नोंथांनि देहायाव सानाय सुनाय बेमार जादों एबा नोंथांनि आखाइ आथिं लोरिदों अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारआ स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय जाभा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टाराव रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, साइटिक पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पोस्ट लांग इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस्ट, पोस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स, स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो एबा बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं आरो फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारआ क'क्राझार सहराव न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। बेनिखायनो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय गाहायाव होनाय 600-1597-629 9101439836 जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।